बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि बाख्नायजाथाव हाबा 14 नं चिरांदुवार बियाबजों भुटान बोनाय बुहुरदैया साहा फारसे थानाय 1 नं 2 नं 3 नं कुसुं दैसा 1 नं लालाय दैसा 1 नं 2 नं 3 नं 4 नं साम दैसा गामिफ्राव बावैसो सान सिगां जुब जुब अखा हानायनि जाहोनाव बे गामिफोरजों लोमसावना आबाद न' बां खहा खालामना गालाङो। बेखौनो नोजोर होनानै दै बोहैबोना लामा लानाय होबथानानै गावनि गुबै लामाजों बोहैलांहोफिननो थाखाय जेसीबीजों जावथेना हेफाजाब हरदों, जायखौ बे गामिनि रायजो राजाफ्रा गोजोननाय आरो साबायखर हरदों। लोगोसे बे दैनिफ्राय अरायनि थाखाय राहा मोननैबो सरकारनिफ्राय खावलायहरदों। ओरैहाय 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारियाबो बे दैखौ होबथानो हेफाजाब हरनाय मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनिसिम गोजोननाय फोरमायनाय हरदों। लोगोसे बे दैखौ होबथानो अरायथा राहा लानो सरकारनिसिम खावलायहरो। लोगोसे 14 नं चिरांदुवार बियाबनि लावख्रिगुरि बुरिजाहार आरो रुनिखाटाफोराव दै बारि बागान खुरखानायखौ सरकारनि अनसुंथाइजों मावब्लासो अराय राहा जागोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। 14 नं चिरांदुवार समस्तिनि सिङाव जोंहा नैबे लावख्रिगुरिनि साहा 1 नं कुसुं दैसा 2 नं कुसुं दैसा आरो बेबादिनो लालाय दैसा ओरैहाय नाखेदारा ओरैहाय खोलाहा साम दैसा आरो गोबां गामि खोलाहा थानाय बे गामिफोरा दिनै नैबे बुहुर एबा निज्ला दैनि गेजेरजों गोबां जोंहा खैफोद सिमानि गेजेरजों दिनै रायजो जानायखौ जों नुदों। दिनैहाय जोङो नैबे बोसोरावनो दिनैहाय जोङो खुनथाम गिदिर गिदिर बाना जानानै थांनायखौ जों नुदों। दाख्लैहाय जोंहा लावख्रिगुरियाव गोबां बेबायदि दैबानाजों हा खुरखानाय जों बेखौ नुनो मोनदों आरो दिनै फैयै फैयै नैबे लावख्रिगुरिनि साहाजों 4 किल'मिटार 5 किल'मिटार बे साहाजों जोंहा दिनैहाय नैबे 1 नं कुसुं दैसा 2 नं कुसुं दैसा लालाय दैसा बे गामिनि साहा गोबां जोंनि भुटाननिफ्राय फैनाय दैया जोंनि बे गामिखौ खुरखानो लागासिनो दङ आरो बे गामिजोंनो दैया बोहैलांगासिनो दङ। थांनाय समावहाय बाहाय एसे माथावरि खोनाय जादोंमोन, बेजों एसे रैखा जादोंमोन, किन्तु देग्लाय नैबे माथावरियाबो बायनानै बै गामिसिम थांनायखौ जों नुदों आरो बे गिथावना जे थासारि बेखौ नोजोर लाखिनानै जोंनि बिटिआरनि EM सार रनजित बसुमतारीया मैयानिफ्रायनो बे होबथानायनि बेखौ दानखेनायनि बेखौ जावखेनानै गुबुन साइडजों हरनायनि थाखाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो दिनैहाय जोंनि बे ब्लक कमिटिजों लोगोसे जोंनि प्राइमारि कमिटि BCDC आरो बे ओनसोलाव थानाय गोबां रायजो राजाफोरा दिनै बाहाय लोब लोब फैनानै बेखौ होबथानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो निश्चय बेखौ होबथानो हायाबा जा फैबाय थानाय बे गोलाव मोनसे संसार जानाय बे संसार जानाया निश्चय खैफोद गोनां जागोन बेखौ जों नुदों आरो जोंहा बे खोलाहा थानाय जोंनि नैबे नाखेदाराजों लोगोसे जोंनि नैबे सान्तिपुर खुंग्रिं आरो रुनिखाटा बे जायगानि गोबां रायजो राजाफोरा निश्चय भुगिनांगोन। जोङो सरकारनि जानानै आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंहा दोलोनि जानानै आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे थांनाय बोसोराव थांनाय 2022 मायथाइनि 12 जुलाइआव आसामनि जोंहा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहाय लावख्रिगुरियाव फैदोंमोन, बे दैबानाखौनो नायफैदोंमोन। बे दैबाना नायनो फैनाय समावहाय रायजो राजाजों गोबां खोथा बिथाङा सावरायलांदोंमोन आरो बिथाङा जोंनो मोनसे खोथा होदोंमोन, बेखौ पार्मानेन्ट सलुसन खालामनानै होनायनि दायित्वखौ लादोंमोन। नाथाय जों फैयै फैयै दिनै बोसोरसे बोसोरनै बारलांबाय, नाथाय दासिमाव नैबे होबथानायनि जे बेबस्था बे बेबस्थाखौ जों दासिमबो नुनो मोनाखै। आङो बेखायनो बिटिआर सरकार आरो आसाम सरकार आं बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बिनि सायाव थाबैनो पार्मानेन्ट मोनसे सलुसननि थाखाय राहा लानो थाखाय आङो बिथांमोनखौ खावलायगोन। लोगोसे बेखौ पार्मानेन्ट सलुसन खालामनांगौ जायोबा जोंहा RCC कमप्लिट बेबादि सिमेन्टनि गेजेरजों दाहालाय खालामब्लासो बिनि सलुसना जागोन आं बेखौ नुहुरदों। जोङो बुंनो थाङोबा बै निज्ला नैबे ब्रिजनिफ्राय देवसि ब्रिजनिफ्राय लानानै जेखिनि बाहाय 5 किल'मिटार 6 किल'मिटार बेबादि गोलाव मोनसे जोंनि नैबे थासारिया भुगिनानै दङ। दा बेखायनो बिनि सायाव जाहाथे जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा थाबैनो खामानि मावनो हायोबा मोजां जागोन बेखौ नुहुरदों आरो थाबैनो बिनि सायाव जाहाथे नैबे वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट बिनिफ्राय नायबिजिर फैनानै जाहाथे बेखौ होबथानायनि जाहाथे बेबस्थाखौ लायो, रायजो राजानि थांनानै थानायनि सुबिदाया जाहाथे जायो, पार्मानेन्ट मोनसे सुबिदाया जायो,
बेनिखायनो आङो सरकारनिसिम बेखिनि बाथ्राखौ आङो रायजोनो जानानै आं गुरैयै सरकारखौ खावलायहरनाय जाबाय। जों दिनै नुबाय थादों नैबे लावख्रिगुरिजोंल' नङा जोंहा जोंनि 14 नं चिरांदुवार समस्टिनि सिङाव बै जोंहा थुक्राझार बुरि जाहार बे जायगायावबो जोंहा गोबां बेबायदि दैबानाजों खुरखा जानायखौ जों नुगासिनो दङ। गोबां बेबायदिनो न' बां धोन सम्पति गय खान्थाल थाइजौ बिनि सम्पतिया दिनै सिलिंखार जालांगासिनो दङ आरो बिनि सायावबो निश्चय जोंहा होबथानायनि बेबस्था जानांगोन जों बेखौ नुहुरदों। आरो बेराफारसे बे दैबानाजोंनो जोंहा बे खुंग्रिङावबो रुनिखाथायावबो गोबां बेबायदि हानि खुरखानाया सोलिगासिनो दङ। बेफोर गासैखौबो जुदि होबथानांगौबा सरकारनि अनसुंथाइ नांगोन आरो सरकारनि बेबस्थानि गेजेरजों बेखौ मावफुंनो हायोब्लासो बे पार्मानेन्ट मोनसे सलुसन जागोन आं बेखौ मिजिं खालामो। साननिफ्रायनो फुंनिफ्रायनो बिथां जोंहा रनजित फेरेंगा सारा मदद होफैदों। जेरै 1 नं कुसुंदैसा 2 नं सामरैसा 3 नं सामरैसा 4 नं सामरैसा आरो लालाय दैसा आरो ओरै खोलाहा खावथं बैग्रिगुरि आरो मारफारा आरो ओरै हफा बस्ति आरो ओरैहाय थारायबारि आरो दैसोमगुरि आवजारगुरि आरो ओरै हाथिदुरासिम नांलांगोन रानिखाथा लावथिसिम नांलांगोन बे दैया। दा बिनि थाखायनो ओरै सानजाजों दानखे हरनो थाखाय जोङो बिथां फेरेंगा सारखौ खावलायबाय थादों। दा बिथाङा मैयानिफ्रायनो JCB लानानै आरो ट्रेक्टर लानानै रायजो राजाखौ लानानै मावगासिनो दङ। दा थांनानै थानो थाखाय राहा लामाखौ होगासिनो दं। दा जोंखौ मदद होगासिनो दं आरो थांनानै थानो थाखाय मोजाङै खामानिखौ मावनानै होगासिनो दं। बायसान्स जुदि ओरैजों बायलांथारोबा माबायदि खहा जागोन? खहाया हा हुआ सेस जागोन आरो न' बां लुनाय दं बेबो सेस जागोन आरो जोङो बहा हादान मोनबावनो। दा बेनोसै जोंना हाया। दा बेखौनो प्रटेक्ट खालामनो हायोब्ला जोङो मोजां मोनगौमोन आरो। नोंसिनि नुनायाव माबायदि थासारियाव दङ दा? न'आ दैया लोमाखै खिन्थु हाया माइ गायखानायानो खुरखालांजोबगोन आरो दंस' जालांजोबगोन जोंनि हाया। सिगां बोसोराव बिदि जादोंमोन? सिगां बोसोराव माने गोदोथाराव बेजों खामोन लामाया। दा फबै फबनानै दा नै लामाखौ होसोफिनबाय आरो फुराना लामाखौ होसोफिनबाय। दा बेखौ दानखे हरनो थाखाय खामानि मावगासिनो आरो? औ दानखे हरनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दं। हानाय बायदि मोनदों नामा? हानाया हागोन ना हाया दैनि खोथा जाहैबाय। हाजोनि दै दा बेखौ साहानिफ्रायनो एकदम बै हाब्रां गोजानिफ्रायनो सोनाबजों दानखेगासिनो दं दैयानो एकदम बोलो होगासिनो दं। हाब्रां मोनबाय हरै। उननि समाव सरकारनियाव मा खावलायदों जेनेबा स्थायि बा पार्मानेन्ट मोनसे माबानि थाखाय सलुसननि थाखाय आवगायाव सरकारनो माबायदि खावलायदों मा खालामनो गोसो? आवगायाव सरकारा प्रटेक्टल' होदोंमोन अन्थाइ बर्डार होदोंमोन। दा सेमोनथ' होनाय जायाखिसै ओरै जावनानैल' प्रटेक्ट खालामदोंमोन हबिजों। बे जावनाय हाखरजों थांबाय दा फरेस्टफोर बैजों लामा खोदोंमोन बे लामा खोनायजोंनो थांबाय। दा बेजोंनो एकदम गरान लाथारबाय। दाख्लै रायजोफोर फैनानै एसे दानखे फैनाय जादों नङाबा लोमसावहैबायमोन गामिखौ। पार्मानेन्ट सलुसननि थाखाय माबायदि खामानि मावबा बे पार्मानेन्ट बिदिं थांनाय नङा बायदि खामानिया? चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर
7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।